Pork biryani mwnjayasw. अमा बेदर एवगासिनो ओमफ्राय नै ओंखामखौ एसे फोमोनफ्रामनानै दोनखांबाय नै जा मोजां जाबाय आरामनो स्राव स्राव बुरजाथार नामा संगासिनो मालाय नै कृष्णानि बाबाया दे संदो गोथावनो आं जाग्राल' जागोन बे माबे मसाला नै गुन माबा इलाइचि दालचिनी लं लानायखौ एसे एवबाय Hello everyone, welcome back to my channel. जोंहा नै दिनै husbandआ pork biryani संदों अमा बेदरनि biryani first time. आवगोलावबो खेबसे संखांबायमोन बेयो बिरियानि दाउनिमोन आरो आं बे भिडिअखौ आगारनायानो जायाखै माने बारा मोजां जायाखैमोन आरो माबा संनाया बानायनायफोरा बै खिसारि जादोंनो नायनोसै दिनैना माबायदि जायो बैनिखौबो खेबसेनिखौबो हासबेन्डआनो बानायदोंमोन ओमफ्राय दिनैनिखौबो हासबेन्डआनो बानायदों आरो दा सिगांनिया दाउ बयलारनिमोन ओमफ्राय दिनैना अमा बेदरनि खोमसि नुयो लाइटफोरा मोनासै नालाय दा जा अखा हाखांबाय दाथ' दसे बारहुंखाबो बारखांबाय ओमफ्राय दा टाइमा बांद्राय जायाखै आरो दा संनाय स्टार्ट खालामबाय आरो ओइनै कुकमेना संगासिनो रुनानै दोनखांबाय माइरंखौ दसे एसे फोमोनफ्रामनानै दोनबाय आरो ओमफ्राय दा अमा बेदरखौ एवगासिनो खोमसि नुयो हालदै होआखै नामा आन्दामोन जिरा पाउडार होबाय नोंनि हालदै होबा माने थाब खामो हालदै होथ'वाखैनो संख्रि होबाय मस्ला सामब्राम गुफुर होबाय नायनोसै दिनैना माबायदि जायो अमा बेदरनि बिरियानिया अमा बेदरखौ फिसा फिसा हाफ्लेदों ये गैया है हल्दी पाउडर टर्मरिक पाउडर मस्लाखौथ' होखांखाबाय थाइसे होना होबालाय अके वाव टेस्टि स्मेल जाबाय गोथाव मोदोमबाय This ginger garlic paste. Ini baluran pertama. Oh my god, looking so tasty, yum yum. अमा बेदरनि बुस्थुआनो गोथाव जाखायोलै सोबानो ने अमा बेदरनि टेस्टानो आलादाखा दाउ बयलारफोरनियानो होन दाउ लकेलानो होन बर'फोरनि थाखाय अमा बेदर इज बेस्ट अमा बेदर इज बेस्ट आयौ अखा मोफ्लामगासिनो बाहायबाय जागोन ना जाया No doubt 100% or 99% 1000% sure नामा दे आं जाग्राल' जागोन 100% Is dari kapseng cookman संनोलाय रोंगौ गोथाव एसे मानसिया दै होबाय
जाखाबाय नै जा गोथाव नुखाबा बे सामब्राम नायबा गलिजोबसिगोन दा दै एसे होनानै माबा गलिजोबगोन बे जाहैबाय माइ कफि फिथाइ बेखौ हायख्लायनानै दोनग्रोसिगोन इयाव माखासे थालायाव माखासे दोनसिगोन एसे एसे हायख्लायगौ जाबाय जाबाय दे नै ओमफ्राय बेयावहाय लेयार बानायलांनोसै आरो फार्स्टआव ओंख्रिनि बेदरनि सायाव ओंखाम होबाय आरो ओंखामनि सायाव बेदर होबाय बेदरनि सायाव ओंखाम ओंखामनि सायाव बेदर लेयार बानायनानै होबाय आरो बे बेदरनि मस्ला मस्लिफ्राबो ओंखामाव हाबनाय बायदि ओमफ्राय दा खोबहाबनानै दोनसिगोन आरो बिरियानि संनाय स्टाइलखौथ' बयबो मिन्थिखागौआनो खोमा मबाइलफ्राव मेरला नुखायो बेबायदिनो बिरियानि संनायनि स्टाइलैनो संबाय आरो जोंबो माने हासबेन्डआबो संबाय बिदिनो ओमफ्राय लास्टआव मा जादों होसोनै सङै संनानै ओमफ्राय माने माला जाबायना जायाखै नायनो हाखु दाखु जाबाय थायो आरो जोङो माने हासबेन्डआथ' नेथ'नो बाथारो आरो दसेखौनो हाखु दाखु मालासो नायनो मोनगोन जायो ओमफ्राय नायथानोसै आरो जाबायना जायाखै माबायदि जाखो बेखौहाय ओमफ्राय नै नायबायबो ओमफ्राय नायबा माने एसे नांबावगौमोन आरो सोरोमस्लाबाखैनो आरो माने माइरंनि माने बै दै एसे थायोना आरो एसे राफोद थायो बे एसे नांबावगौमोन आरो मोजां जाजोबिखाय जों ओमफ्राय उनावहाय माने 3 मिनिट 4 मिनिटसो खोबहाबबावनानै ओमफ्राय मोजां मोनहोदों आरो ओमफ्राय मोजां जादों फाइनालि माने टेस्टि जामारदों आरो बिरियानी प्लस पुलाव जादों आरो तो अब देखो हमारा पर्क बिरयानी तैयार है फार्स्टआवहायनो आंहासो जाग्रोनोसै आंहासो मोनजाग्रोसिगोन आरो बाट माय बेड लाक आंहा एसेल' मोनजासिगोन मानो होनबा एसे स्पाइसि बानलु गोसा होदोंना हासबेन्डआ ओमफ्राय आंहा मामिनि थाखाय फिसाजोनि थाखाय एसेल' मोनजासिगोन आरो नायनोसै आंबो टेस्ट खालामनानै माबायदि जादों बिरियानिया अमा बेदरनि रोसि वाव सो टेस्टी रेस्टुरेन्टनियाबो हास्लाबा जा गोथाव जाखादों आरो जि मा होनो बानलु गोसा नङामोनबा थोरसिसे जागौमोन आङो बानलुनि थाखाय एसेल' मोनजाबाय आरो आंहा मामिनि थाखाय एसेल' मोनजाबाय नेक्स्ट टाइम मालाबा जाबावनोसै आरोबाव एबार आरो जानो हागौ साबसिन गोथावसिन जाबावगोन नेक्स्ट टाइम सङोबा आङो जाबावथारगौमोन ओमफ्राय बानलु गोसानि थाखाय नायजाखायासै मामिखौ गिबायना आङो माबानो उदै आलौ जानो गिबायना एसेल' जानो मोनबाय आं लानायखौनो जाजोबासै आं गिनानै जा गोथाव जादोंमोन आरो कि जाबावथारगौमोन आङो हासबेन्डबो जि रागा जोंबाय आं बानलु गोसा होनाय ओमफ्राय गाव बानलु गोसा नङाबानो गोथाव मोनाना बिराद स्पाइसिखौसो मोजां मोनो मस्ला बरहा बानलु बरहा एखे ज्रोम-ज्रोमखौसो मोजां मोनखायो आरो ओंखायनो बे गाव जानो लुबैनाय बायदि संबाय मालाय ओमफ्राय आंहा बानलु गोसानि थाखाय जानो हायाखिसै आरो बिदिबा नोंथांमोना भिडिअ नायनो माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरदो थेंक इउ सो माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन लोगोफोर गुड नाइट बाय बाय